हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि फेसबुक आरो यूट्यूब चैनलाव बरायग्रोनाय थाबाय उधर में आज पार्टी होगा पार्टी इधर देखो बढ़िया नहीं वाला टेस्ट करेगा वीडियो के लिए गाड़े बढ़िया टेस्ट किया है अभी हम जा रहे हैं चर्च में जाकर उधर में खेल देखेगा उधर में हमारी है उधर में लेट्स गो सफाई भाई ने खेले आओ आगे से ले हमाय मायबा बुंनो जोंनि सेखार गामि सानडे स्कुलनि आरो ओमफ्राय टिचारफ्रा नै लिडिं लागासिनो जोङो आरो जानाय लोंनायनि थाखाय एसे रेडि खालामदो बुस्थुआ अमा मानैयाव खमसे खम 2 कुइन्टेला जागोन आरो मासेयाव 1 कुइन्टेल नङा 2 कुइन्टेल नङा 1.5 कुइन्टेल आरो मानै ना ओमफ्राय बैथिंनो हरबाय जों दाउ गोदागासिनो दङ अमा मानै ओमफ्राय दाउ गोदादो नै बिदि अमा सावनायखौ नायदो गाइसमोन आरो इदि नै बिसोरनि हाबा मावखादों अमायानो खेलाया इदि जादों अमानि हाबा मावगासिनो आरो इदि दाउनिखौ नायनोबा नै दाउ गोदानो ने आबौ दाउ गोदादोलै आबौ दाउ गोदादो सयार बोरै पुरा गेस्ट सावखादो नै आमाय मुवाबो बिराद मावगासिनो बिदि नै आमाया आमाया मायबा होनो नामा होना होनानै जानायल'सो दाउ बिखा जागोन ओमफ्राय आमायथु लकेल ini gile माबा बिमाफोरा इदि आरो मैगं जिरदो बेखौबो देखायगोन आं नोंसोरनो मिथि माला मैगं जिरसो मिथि नै स कबि बायदि मटर रुसुन बायदि बायदि ini मिथि मटर गाव रोङो आरो मिथि नै पियासनि रुसुन बेदर सेरनायाव देनानै होनांगौ पियास नांगौ अब्लासो जोबोद गोथाव जागोन मस्ला मस्लि हाइजें हाइजें जिरदो नै आबैयालाय हाइजें जिरदो आं हाइजें जिरदो मिथि मा दोङो नायनो र' नै थि संगोन बनायजोबखाबाय ओंखामखौ नैयाव दोनगोन नै आयं बोरै सोलिदों खामानियाव संगोन नै आबौ बोरिया आरो दानो ना थिनांगोन ना पुतुला नुनो मोनगोन न'नियाव पुतुलानियाव फिसिगोन आबौ बोरिया दाउ दुबानो बोरिया दे होमबा नै आबौ apa yang bisa ngedo? Wait, besaring. Ini. Kamu akan ada? Enggak, sampai Allah dah. Nusrani lagi lah sebai. Dia. Gila deh. Ayo. Mana yang mau keluar? Mau ke sauna dah boleh. Mau ke sauna? Ang nak ni aman. Alan. Ang leksyon. Ya nih. Ini cakap sah. Goyau saya goyau. Ini besi Silonggo saya Silonggo. Gele, serti lah mana kah? Ay, tigil deh ini. Beri sili dah.
Daw bedor gerak ni ke Cindro. Daw bedor ah. Gerak ada. Ini lagi pula. Ini parking kakak berat. Mau nanya. Ini ke Singapura setelah pergi makan. Bezahan. Cire. Berat. Kau sekolah mana gitu. Ini चीज़ें बाकी दाबे. कुछ नहीं. बस बोलना चाहता है हैप्पी क्रिसमस. हाँ मेरी क्रिसमस ब्रो. उधर में हम लोग का स्टेज है. उधर देखो. Ya, boleh kerja di, murah. Langsung nama, bisa ngomong boleh. Untuk chicken kayak chicken, pork nih kayak kamu. Betul betul nih. Boleh jahari dengan. Mosla betul dia kasih. Best kamu dimana? Aja. Ando, kamu aja semua ini. Bisa ngomong boleh? Bisa ngomong kok? Oke, कुछ बोलना चाहता है मेरे ब्लॉग में? नहीं बोलेगा? आप कुछ बोलना चाहते हैं एसएमएस में बोलो तो और आप किवा कोक सुना आपने हाँ देखा ही नहीं मोय ना गेम खेल लिया और उधर में भागे किवा कोक सुन आपने लॉन्ग जंप अभी आप तो कर लिया ना एक और बार. हाँ कितने मिला प्राइस 4 malah lagi price dari ini lagi serius oke come on Oh, ini malah price magic gila ini. Huru-huru merah ini. 무슨데 비랏 송바이네 미탕문아 맹주바이 크마 마야 네지브 아마 베더라니 페브루아리오 비니 하바르ngene menday दा सेंग्रानि लास्टनि बेदर संगु बिथाङा आरो निजों नै नार्स भाई गुवाहाटी. मिथि आरो नै बेदर एरगासिनो अ न'बाबो इयावबो अ सिंगेलसो मेंबायदे खर' सर' साजोब्बाय खैबार संखो एबारदो खेबथाम ready for dinner today very dinner party nih masuk nih mana sang sampai Kayak gitu. Ya, kontai sawon desu, omprai. Bukan nala. Coba. 감사합니다 nih kasih nih apa mau nih daw chicken lover 감사합니다 nih ada nih ya ubun Kamu kira ini memang mau diumpan ya? oke deh kurang yang berjaya Kurang ya, cikan. dali deh dia हाँ हो गया अभी खाएगा हम अच्छा से aman tuh गोथाव apa yang tasty tata fati जाखांबाय nih बेदरफोरा aman tuh जाबाय आमाया गोथावलै गोथाव गैया थास' थास' ब जादेरदों ब स्पेसियेल फागिफोर डिउटि दंमोन ना दासो अबजारो दे Nggak sini mana kiman? Marcel. Oh ibu, saya beli aja deh. Abi. Dah udah dah.
Ini ada gambar. Daw beदरा गोथाव ना कैमरामैन फोकस करो এতিয়া সার চলো না এটা কথা পাতিব লাগা হৈছে সন্ধিয়া টাইমত কয় মানে ৰাতিপুৱা একো নকয় নাই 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 এতিয়া সার চলো না অঁ এটা কৈ আছে আপুনি খালে না নাই খালে মই কি খালে মুৰ্গী পৰা আহিছে মই ওপৰৰ পৰা আহিছো ওপৰৰ পৰা হ'ব দে পিছত লগ পাব अरे यार हिंग यार खा लिया हाँ हम तो खा लिया लाजी दो oh जाबाय सासेया क'क्राझारनि सासेया मंगलदै खारबुटिया आरो नैथि नै मोसागारिबो आदैया जिबा आदै दे माबे दं dalam kasih ini nanti apa sama hasilnya ya guys ini deh guys ini ringnya fashion show ada fashion show nih mansifra nih guys look wah ada orang ada Sana bisa mau hai nuna manbaugan nih saksin hamsin mungkin Tipika Christmas nih guys nih ringnya ini fashion show nih nice नै मानसिफोरा नै दामग्राफोरा बेजों नायग्राफोरखौ नायदो फुरा सेंखार गामिनि गोजा गासिबो नै फेशन श'आ माबा जाबाय जोब्बाय एनाउन्सार मोसाबाय नायग्राफोरा नै बेजों Thank you for watching नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर होबाय नोंथांमोनखौ भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामगोन बाय बाय